रायजोफोर सानै बुहुमनि जे सुपार लिडार बिसोरथ' एखे लोगो हमलायनानै थांबाय नङा होमबा रायजोफोर जों बेखौ बयबो मिथिगौ बिथांमोनहा सानैजों लोगो हमलायबाय मिनिलायबाय बाख्नायलायबाय मोजां मोजां रावजों नङा होमबा आखाइ हमलायबाय दा बेखौ जों एखे ससियेल मिडियानि गेजेरजों ब्ला ब्ला नुगासिनो दं बुहुमावनो नङा होमबा रायजोफोर ओमफ्राय बुहुमनि जथ' मानसिफोर दा बिसोर सानैनि जे लोगो हमनाय मा जागोन मा जाया दा बेखौ बयबो नोजोर होगासिनो दंमोन आरोखि खिन्थु थारैनो जों रियेलिटियाव फ्लप जानाय बायदिसो नुबाय रायजोफोर नङा होमबा रायजोफोर दा मानि थाखाय फ्लप जाखो दा आमेरिकाया मोनसे बिराद आसा खालामनानै फैदोंमोन नङा होमबा रायजोफोर 8-9 बोसोरनि उनावहाय चाइना फारसे दावबायदोंमोन बिराद गिदिर गिदिर सिअ'फोरा बिजों फैफादोंमोन डनाल्ड ट्राम्पजोंहाय दा बिराद बुरजा बिराद सिअ' माबाफ्रा फैफादोंमोन बेफार फालांगि मोजां मोनसे डिल जागोन दा बेफोरखौ नोजोर बोनानै गावबागाव कम्पानिनि सिअ'फ्रा माने डनाल्ड ट्राम्पजों फैफाजोबदोंमोन आरोखि बे दावबायनायावहाय आरोखि मोनसे चाइनाजों मोजां मोनसे मार्केटजों जुदि बेफार फालांगि खालामनो हायोबा थारैनो मोनसे मोजां डेभेलपमेन्टआ जागोन दा बेखौ सानानै बिराद आसा खालामनानै फैदोंमोन आरोखि आमेरिकानि जथ' डेलिगेट्सफोर आरोखि खिन्थु दा बेखौ जों दा नुबाय जों रायलायनायाथ' जोबजोब्बाय बाहाय मोनसेबो डिल जायैखौ जों नुदों आरोखि नङा होमबा रायजोफोर दा एथ' गिदिर गिदिर एथ' बुरजा सिअ'फोर फैदोंब्लाबो मोनसेबो माने एग्रिमेन्ट बा डिल बिदि जायाखिसै आरोखि इभेन जे दावहा जागासिनो दं इरानजों आमेरिकाजों दा बिनि सायावबो बिसोर मोजां मोनसे सावरायगोन होननानै बुंदोंमोन दा बिनि सायावबो जों मोजां मोनसे सावरायनानै नर्माल थासारियाव फैनांगौनि जे लामा बेखौबो जों नुवाखै आरोखि ओमफ्राय ताइवाननि जे इस्यु बेहायबो माने आमेरिकाया जे ताइवाननो हाथियार फानहरबाय थायो दा बेयावबो माने बन्द' जाथारनांगौ होननानै जों बिदि रायलायनायखौ जों नुवाखै आरोखि अब्ला जों गासैयावबो नायोबा दा फ्लप जानाय बायदिसो जों नुदों आरोखि थारमाने गोलोम बोथोरनि सामार भेकेसन खालामनाय बायदिसो जों नुगासिनो दं आरोखि नङा होमबा रायजोफोर इन्टारेस्टिं दा ओरैबायदि आमेरिकानि मानसिफ्रा चाइनाखौ गिनानैहाय जथ' माने गावसिनि अरिजिनेल फन बाहायो नङा होमबा रायजोफोर दा बे अरिजिनेल फनखौ बिसोर रावबो लाबोफायाखै जाहैबाय आरोखि मानो होननानै बुङोबा हेक खालामजानो गिदों आरोखि आमेरिकान मानसिफ्रा दा ओंखायनो बिसोर मा बाहायनांदों मा बाहायदों जायखौ जों बार्नार फन होननानै बुङो आरोखि दा बेखौ माने इउस एन्ड थ्र' दा माने बे फनखौ माने हेक खालामनो हाया आरोखि डाटा खावनो हाया दा बे आरोखि दा आसल खोथायावथ' नोङो मोनसे सुपार पावार मोननै हादराबो सुपार पावार नालाय दा डाटा मोनसे खावजालायनो गियो दा बे डाटाखौ जुदि खावलायलायनो हायोबा बिराद मोनसे एडभान्टेज जालायलायो आरोखि ओंखायनो माने बेफोरखौ गिनानै आमेरिकानि जे डेलिगेट्सफोर बिसोर माने गावसिनि अरिजिनेल फनखौ लांफायाखै आरोखि बै बार्नार फनखौ बाहायदों आरोखि ट्रेक खालामनो हायैनि आरोखि दा इन्टारेस्टिं आरोखि आरो बेल' नङा जेब्ला आमेरिकानि मानसिफ्रा चाइनायावथ' बिराद रायलायबाय इभेन जानाय माबानाय थानाय बेफ्राव फुरा माने एखे गिलुं गिलुं आरोखि दा जथ' बिसिनि इभेन एखे गोनां गोनां मानसिफोरनि फिंगार प्रिन्ट पर्यन्त माने मोजाङै साफा खालामना फैनाय दा बेखौ जों ससियेल मिडियानि गेजेरजों जों नुदों आरोखि बिराद इन्टारेस्टिं जादों आरोखि दा मोननै हादरा सुपार पावार जाबालाय मा जानाय आरोखि गिलायलायो आरोखि मारैबा जुदि डाटाफ्रा खावलायलायनो हायोबा लिक जालायलायोबा बिराद मोनसे माबा खालामनो हालायलायो आरोखि दा बेफोरखौ नोजोर बोनानैनो माने जे दावबायदोंबाबो गिलुं गिलुं आरोखि दा बिदिखौ जों नुदों आरोखि आरो मोनसे जेब्ला बे सानथामनि जे दावबायदोंमोन आमेरिकाया दा बेहाय जेब्ला फैफिननाय सम बावबो ओरैबायदि इन्टारेस्टिं जादों जाहैबाय आरोखि गोबाव समजों फैलायोबाथ' मानसिफ्रा मोनसे थांफिननाय समाव गिफ्ट होलायो नङा होमबा रायजोफोर बे माने कमन मानसिफोरनि माबायावबो जायो दा थिग बिदिनो जिहेतु आमेरिकाया बिराद गोबावनि उनावहाय चाइनायाव फैदोंमोन ओमफ्राय जेब्ला थांफिननाय सम बिसोरो मोनसे गिफ्ट होदोंमोन आरोखि मोनफ्रोमबो साफ्रोमबो डेलिगेट्सफोरनो आरोखि दा बे चाइनानि मानसिफोर गिफ्ट होनायखौ आमेरिकानि मानसिफ्रा मा खालामखो डेलिगेट्सफ्रा एखे डास्टबिनावसो गारलांजोब्बाय आरोखि दा बेयावबो मोनसे गिनाय फैबाय आरोखि चाइनायाथ' गिफ्ट हरबाय बे गिफ्टआव माबा मोनसे जन्थ्रपाथिफोर टेक्न'लजि जिनिसफोर माबाफोर थानानै आमेरिकानि जे डाटा बेफोरखौ खावगोन नामा बिदिखौ गिनानै माने मा खालामखो बिसोरो जथ' बिसोर होनाय गिफ्ट बेखौ माने गावसिनि चाइनानि एयारपर्टआवनो गासिबो गालांजोब्बाय आरोखि इन्टारेस्टिं नङा होमबा रायजोफोर सासे मानसिया अननानै नोंनो गिफ्ट होयो नङा होमबा दा बे गिफ्टखौ लाङालासिनो गारलांफिनोबा जायगायावनो माबादि मोनगोन नङा होमबा दा बेखौ बबे
मेगनजों नायलायगोन मोननै हादोरा जों दा बेखौ समजों लोगोसे नेनानै थानांसिगोन आरोखि जिहेतु माने जों मोनथिगौ सानथामनि थाखाय दावबायदोंमोन चाइनायाव दा बे दावबायनानै मोनसे मोजां फिथाइ जागोनखौ जों सानदोंमोन बयबो बुहुमानो जों नायगासिनो दंमोन दा बे खिन्थु फ्लप जानाय बायदि जों नुदों आरोखि दा नोंथांमोनहा बे दावबायनायाव दा बे लोगो हमनानै रायलायनायाव मा मेगनै नायदों बा मा कमेन्ट होनो सानो कमेन्टनि गेजेरजों खोन्थाहरबानो जाबाय रायजोफोर दा दिनैनि टपिकआव बेनोमोन नायजोबलांनायनि थाखाय गोजोननाय थाबाय गोजोन्थों